Hi guys, खुलुमबाय कामसार बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाय बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय आरो लोगोसे दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय लोगोफोर। दिनै आं गरेस्वराव थांनो नागिरदों मोनसे दुखुनांथाव जाथाय माने हस्पिटालाव थांगासिनो दं। सासे जोंना जावायसो सासे दं आरो इयाव बेखौ लायनो थांगासिनो दं। बे एक्सिडेन्ट जादोंमोन बेखौनोसो रायजोफोर नायबाय था। जाथाय जानाय जायगाया जाबाय दफ्ला बिल आरो बुगिजिलनि गेजेराव थानाय दलं, खैलाजुलि दलं ना? खैलाजुलि दैमा नङा इयो? खैलाजुलि दैमानि गेजेराव थानाय दलं। गतिके रायजोफोर मोजां नायनानै फै, जायफोरा हराव फैयो। सिगाङावनो कार पार्किं दं। बाथौफुरि होनोमोन ना नङा? बाथौफुरि ना? आहमगाव होनो ना? गताबारि आहमगाव रायजोफोर सोरबा जुदि बेयाव फैयोबा आइसुन्द्र हस्पिटाल गोबां फेसिलिटि दं। एमाउन्टफोराबो जागोन बिदिनो। बेमारिखौ नायबाय जों, दा भिडिअ खालामनाय जायासै, दा जों न'आव थांनो ओंखारगासिनो दं। गुवाहाटी आहमगाव माने रायजोफोर हस्पिटाला बेनो, नायना ला मालाबा फैनो गोनां जागोन। आयुरचन्द्रा हस्पिटाल, सुपार स्पेशलिस्ट हस्पिटाल। बेनो हस्पिटाला। रङिया स्टेसन रायजोफोर दासो साहा लोंनोसै। स' गाइस, मैया ब्लगा हर जाबाय, बेखायनो फोजोबनाय जायासै। स' जों न'निफ्राय ओंखारलांनायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय मोनदों आरो ना, हराव जानाय। गतिके इयाव एक्सिडेन्ट जादोंमोन बाइकजों। मानसिखौथ' लोगो मोनाखै, हस्पिटालाव लांनाय जाबाय दां। गोबां गिदिर जखम जानाय बायदि मोनदों जों जायगाखौ नायनानै। गोबां थै ओंखारनाय दङ माने इयाव। स' बेखौनो खावलायो रायजो राजाफोरखौ, जाहाथे बाइक सालायबाबो हराव एसे नायनानै सालायो, मोजां सालाय। बिराद लामाया कन्डिसना बोरैबा जाना दं। बे एकदम सिङाव हाबलांबाय, नुबानो गिनाय फैयो माने ओरैबायदि जाना दं। बाइकखौथ' लांबाय मैया। स' बेयाव थाङै थाङै आंनावबो लेट जाबाय, थाब थांबाय आरो ब्लगा मोजां बानायनाय जायासै आं। बेखौनो ससे क्लिप सुना होदों ब्लगावनो। स' जों गरेस्वराव थांबाय, बेनिफ्राय थांनानै ट्रेनजों थांदों। गरेस्वरनिफ्राय थांनानै जों डाइरेक्ट माने गुवाहाटीयाव थांबाय हस्पिटालाव। स' आयुरचन्द्र हस्पिटाल बेयाव लाखिदोंमोन पेसेन्टखौ। स' पेसेन्टखौ नायनानै फैबाय जों। स' बेनो आरो हस्पिटाला गोबां हाई फेसिलिटिस, माने गोबां बेयाव जेरैबायदि हस्पिटाला फैसाबो बिदिनो थांनानै खरसा जासिगोन। स' जोंनि बायदि मानसिया बिदि हाया, उफाय गैयाव थांनांगौ जायो, उफाय गैया। स' बिदिनो बेमारिया मैया जों फैनायनि उनाव लाबोफिनबाय। स' जों लेट जाबाय फैनायाव, बेखायनो ट्रेनजों फैनानै जों हरनि 9टासोआव सफैदों न'आव। बेखायनो ब्लगखौ फोजोबनाय जायासै। स' रायजोफोर बेनो आंनि क्लिप दिनै भिडिअ बानायनाया। स' जायफोरा मोजां मोनदों लाइक, शेयार, कमेन्ट खालाम, आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना लायो, जाहाथे आं बिदिनो ब्लग बानायनो थाखाय थुलुंगा मोनो। दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर। स' बाय बाय, सी इउ नेक्स्ट ब्लग।